खुगायाथ' मोनसे बाथ्रा मोजां गैखाया मान गदायबो नांलायबाय थायो लोंनानै मानानै बयबो खोनाखायो न' खाथिनिफोरा नांलायनाय खमलायनाय माबा माबिखौ न'आव थाबाबो कमान मानसिफोराबो बियो नांलाय खमलाय होनानै दुमदाखाल खालामखायो सानफ्रोमबो नांलायबाय थायो नांलायखायो आरो आंनिखौ इमान लेथ्रा लेथ्रा होना रावबाय थायो बिदिलाय सोर थानो थाबाय थानो हाया नायदो इमान लेथ्रा लेथ्रा रावबाय थायोबा खुगाया मोनसे मोजां बाथ्रा गैयाबा लोङै जायो गदाय दुमदाखाल खालामबाय थाबालाय बिदि थानो हायाना आङो गावहाथ' आरो बुजिनो हानायानो जाबाय बुजिनो गारै दुमदाखाल खालामबाय थायोबालाय बिदिलाय सोर थानांगौ ओंखायनो आङो इ खामानि थांनो ओमफ्राय फैखालि आङो फैनो गोनां जादों जोंहा बिजालि लाबोनो थादोंमोन ओमफ्राय आइया गय खावनो थांदोंमोन जों बाबुजों आंजों ओमफ्राय इयो लेथ्रा लेथ्रा होननानै नांलाय हरबाय थायो फनाव सानफ्रोमबो सान्थियानो गैया माने खामानि थांबाबो एकदमबारे लेथ्रा बाथ्रा बुंबाय थायो सानफ्रोमबो लोंनानै माबानानै गदायबो गोजानाव थाबाबो सान्थिखौनो दोनहरा माबा मोनसे होनबाथाय बिदिनो माबा खालामनो बेखौथ' बुंला आङो इमान लेथ्रा लेथ्रा बुंबालाय ओमफ्राय आङो खालि मा जादों मा नांलायदों आंजों ओमफ्राय बिदिनो लेथ्रा गथ' माबाबो एंगारनो माबानो होनबाय आरोना ओमफ्राय आं बेखौ इ एंगारदों माबादों होनबायना ओमफ्राय एंगारबाय साननानै आं आब'मोननोबो माबाबाय आरो गुमैनिखौबो जि लेथ्रा बाथ्रा बुङो मोनसे बाथ्राखौनो लाजाखाया माने ओमफ्राय इ राहोबाय थानायखाय माबाबाय थानायखाय आङो फैबाय ओंखारबोदों आं रागा खालामनानै बिसोरबो ओंखाम जाफैदोंमोन जोंहा बिजालि मोननानै न' सिङाव ओमफ्राय ओंखारबोदों आङो ओंखारबोनानै आङो ओइ रनमालावनो थाहैदों आरो होम दोननायाव थाहैनानै आङो इयो फन खालामबाय थादों मा खदायबो बखिलि जाबाय थाबा आं थानो हायाना बिदि खदायबो लोङै जायो बखिलि हाबा माबाय थाबा आरो खुगायाथ' मोनसे मोजां गैया गाज्रि रावैनो रायखायो मोजां रावैबो रायोबाथ' आं लागोमनानै मोनसेबो बाथ्राखौनो मोजाङै बुङाबालाय ओंखायनो आङो दा थांफिनला हाला खालामनांगौ आरो थांफिननो हाला आङो